खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। गिबियावनो थाम्बनेलाव थानाय बायदि बुजिखाबाय जानो हागौ राकेश ब्रह्मनि दुंहाव थासारि गासिबो नायलाङोबा बुजिलांगोन। दिनैनि बे थाम्बनेलाव थानाय बायदि दुंहाव थासारि राकेश ब्रह्मआ बांगालफोरखौ साबेसे बुथारनो हाखो आरो बर' हारिखौ गुबुन हारिया बेसेबां बुथारखो बेखौ स्पष्ट बुजिलांगोन। दिनैनि बे समाव रायजो राजाफोरजों सावरायगोन। राकेश ब्रह्मआ ओरैबायदि रागा जोंदों, ओरैबायदि बाब सोरबाफोर दायनिगिरिया खाथियाव थानायमोनब्ला मैयानि समाव सोरखौबा बे हाथारगौमोन, सोरखौबा सुथारगौमोन, सोरखौबा फुटबल बायदि जोगौमोन बियो। नाथाय रागा जोङैनि सिगां राकेश ब्रह्मआ रागा जोङैनि सिगां हाजार बार सिन्था खालामनांगौमोन। जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा बे खेलखौ लाबोदों आरो बिटिआरनि सिङाव बे हाबाफारिखौ लादों। बिनि सायाव गुबुन हारिया मेगन सानायबो थानो हागौ आरो बांसिनै बे फुटबल गेलेनाय टीमाव जोंनि ट्राइबेल आरो जोंनि बर' सेंग्राफ्रा बांसिन। बिनि सायाव गुबुन हारिया मेगन सायाखैथ'। माखासे गुबुन हारिया बेबायदि मेगन सानानै बे खामानिखौ मावदोंबो जानो हागौ। बेखौ राकेश ब्रह्मआ हाजार बार सिन्था खालायनानै रायनाया साबसिन जायोमोन। नाथाय जोंनि बर' हारिखौ जेरैबायदि मानसि बुथारनो मोनैखाय बे पस्टारखौ बिसिदों, बे सावगारिखौ ओरैबायदि खालामदों, थेनदों होननानै ओरैबायदि रायबाय, ओरैबायदि बखिबाय। रायनाय बखिनायखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया। राकेश ब्रह्मनि रायनाय माखासे बुंनायाव बुंनांगौ जोंहा अधिकार गैया। नाथाय जोंहा बर' हिसाबै बुंनांगौआनो बिसो। जोंनि बर' हारिखौ ओरैबायदि बुंबाय बियो, मानसि बुथारनो मोनैखाय माने पस्टारखौनो ओरैबायदि खालामदों, थेनदों होननानै राकेश ब्रह्मआ जाहा थाहा बखिलाबायबाय, जाहा थाहा रायबाय। नाथाय राकेश ब्रह्मआबो रागा जोंदों थिगानो। थाखा फैसा खरस खालायनानै बे बाजेटखौ देखायबाय बर' हारिनि गेजेराव। बे पिकचार साफायनाय आरो बेबायदि माखासे साजायनायाव रां थाङो। बिनि थाखाय रागा जोंदोंबो जानो हागौ। आरो जोंनि बिटिआरनि बा बर' हारिनि बिटिआरनि सिङावनो बे खेला जादों। बेखौ गाजा गोमजा बरायनांगौ। बयबो बेखौ रागा जोंगोन। नाथाय रागा जोंनायनि सायाव बियो मानसि बुथारग्रा, मानसि माबाग्रा, हेनग्रा होननाया बियो जोंनि बर' हारिनि थाखाय खोनासंथावना राव नङा। राकेश ब्रह्मआ मानसि बुथारग्रामोन नामा? जोंनि बर' हारिया गुबुन हारिखौ साबेसे बुथारखो? नैबेखौ राकेश ब्रह्मआ हिसाब होनो हागोन ना? नाथाय गिबिसिन राकेश ब्रह्मआ रायनो हागोन ना? जोंनि बर' हारिखौ गुबुन हारिया साबेसे जिनाहारि खालायनानै बुथारखो? साबेसे गारिनिफ्राय ओंखारनाय हरनि समफ्राव साबेसे जोंनि बर' रायजो राजाखौ बुथारखो? बेबायदि गुबुन हारिया जोंनि बर'फोरखौ नंखाय दायाव साबेसे गावथारखो? बेखौ रायनो हागोन ना राकेश ब्रह्मआ? गिबिसिन रायनो हायोबा, सोमखारिनो हायोबा स्पष्ट बुं। नंखाय दायाव आर्मि पुलिसा बर'फोरखौ गावथारनाय, गुबुन हारिया जोंनि बर' सिख्लाफोरखौ बा बर' बिमाफोरखौ जेरै जिनाहारि खालायनानै बुथारनानै दोननाय, बेफोरखौ रायनो हागोन ना? डाइरेक्ट रागा जोंनानै जोंनि बर' मानसिखौसो सासपेक्ट खालामलाबायनानै मानसि बुथारनो मोनैखायसो पस्टार बिसिनाय, उमुक बिसिनाय, बियो राकेश ब्रह्मनि माखासे डाइलगा राकेश ब्रह्मनि बिमा बिफाया फोरोंनाय ना इउपिपिएलआ फोरोंनाय? नैबेखौ स्पष्ट रायजो राजानि खाथियाव बे निमाहा बिनांगौ। जुदि सैथोबा जोंनि बर' माहारिनि आबसुनि दैदेनगिरिफ्रा राकेश ब्रह्मखौ निमाहा बिनो हो। जोंनि बर' हारिया साबेसे मानसि बुथारग्रा आरो जोंनि बर' हारिया गुबुन हारिखौ साबेसे बुथारखो? डाइरेक्ट सोरबा पस्टार बिसिनाय, माबा बिसिनायाव बियो मानसि बुथारग्रा, उमुक बुथारग्रा आरो जोंनि रावजों रायबावाखै, हारसा रावाव रायबावदों, हारसाजोंसो बखिबावदों बियो। मैं आजिए गम पाले राकेश ब्रह्म इमान स्पष्ट अসমীয়া ক'ব জানে। একাৰণে মই আহ্বান জনাই ৰাকেশ ব্ৰহ্মই এনেকুৱা স্পষ্ট অসমীয়া ক'ব জানে। বিটিআৰৰ বাহিৰত আমাৰ বড়োবিলাকৰ মাজত অসমীয়া ক'ব কাৰণে স্পষ্ট মিডিয়াৰ ওচৰত ক'ব জানা মানুহ নাই। একাৰণে মই আহ্বান জনাই আমাৰ বিটিআৰৰ বাহিৰত বিটিআৰৰ সীমাটো কেতিয়া হ'ব, সমাধান কৰা হ'ব, এইবিলাক অসমীয়া ভাষাদি ক'ব কাৰণে মই আহ্বান জনাই। ৰাকেশ ব্ৰহ্মই এনেকুৱা স্পষ্ট অসমীয়া ক'ব জানে কাৰণে মই নমস্কাৰ দিছে। যেনেকুৱা গালি দিছে, বাপ ইমান গালি দিব কাৰণে অসমীয়া ভাষাদি স্পষ্ট জানে, একাৰণে মই নমস্কাৰ জনাই राकेश ब्रह्मखौ आं बुङो, सिगां असमियानि भाषाजों नों सों,
जोंनि बर' हारिखौ साबेसे गुबुन हारिया जिनाहारि खालायखो, साबेसे जोंनि बर' हारिखौ नंखाय दायाव गावथारखो, साबेसे जाहाथा गुबुन हारिया लामा सामा बुथारनानै दोनखो, बेखौ असमिया भाषाजों नों स्पष्ट सों। अब्लासो नोङो सासे बर'नि दैदेनगिरि नैबेखौ आं बुङो। बखिनो रायनो मोन्थाया दं, जा बुंनांगौ जेबो गैया नोंनि बे बुंनायाव। सोर बिसिदों सोर मादों जोंहा बेहाय बुंनांगौ जेबो गैया। नाथाय नोङो डाइरेक्ट बर'फोरखौसो आक्रमण खालायना मानसि बुथारग्रा उमुख खालायग्रा बा खैला खनियाव थां, अबेबा बेंगालराव थां, नोंसिनि साख्रि सोना होगोन होननाया बोरै जाखो? नोङो बर' सेंग्रा सिख्लाफोरखौ नोङो खैला खनियाव थांनो थोननाय, खैला दाननो होनाया नोंसिनि साख्रि सोना होगोन होननाया बेनो जाबाय। नैबे जाबाय नामा राकेश ब्रह्मआ? स्पष्ट आङो राकेश ब्रह्मनाव सोङो बे बाथ्राखौ। राकेश ब्रह्मआ आरो बेबायदि बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ। आरो आं खनले बुंदों, राकेश ब्रह्मखौ थाबैनो इउपिपिएलआ बेखौ आउट खालायनांगौ। आरो जोंनि बर' माहारियारि आफाद आबसुआ बोरो फंसेबो खोथा बुङा माथो। माखासे सोरबा जायफोर बर' हारिनि गेजेराव सोरखौबा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरखौ सोरबा साफा सानै आबसुनि नाम लानानै जाहाथा बुंलाबायग्रा दैदेनगिरिफोरखौ सोरबा मेलेमजिबिफ्रा बुङोबा लोगो काउन्टार होनाय, लोगो बखिनाय। नाथाय बर' हारिनि गेजेरावनो बर' हारिखौ मानसि बुथारग्रा आरो खैला खनि बा शिलं बेंगालराव थांनो थोननाया बियो सासे दैदेनगिरिनि आखु नामा? नोंसिनि साख्रि सोना होगोन होननाया बोरो? राकेश ब्रह्मआ खानाय सिनजानानै लामा बे आबसु आन्दलनाव जेरै आसाम 50-50 बेबायदि खर' सिननानै राकेश ब्रह्मखौ लामायाव हगारनांगौ आबसुनि दैदेनगिरिफ्रा बे फंसे बाथ्रानि थाखाय। बेखौसो आङो खावलायो। जेरै बर' हारिखौ मानसि बुथारग्रा, गुबुन हारिखौ साबेसे बर' हारिखौ बुथारखो, साबेसे बर' हारिखौ जिनाहारि खालामखो, बेखौ असमिया भाषाजों सों।